महर हारिमुआरि गुबुनजों सोदेर जादों फारि फारि। गसंथानांगोन थिख'यै बर' हारि, नेवसिनो रोंनांगोन हाबसोमारि आखल आखु आं मंगलियानारि। ब्रा ब्रा खालामनांगोन गावारि, गोमोरगोन नङाब्ला बर' हारि। बर' साथामाव सासे गुबुनारि, रायलायदो बिमानि रावारि। मोनथाय दङ जोंहा बर' हारि। रैखाथि होनो गावानि हारि। आं बर' नङा आं गुबुन दोरोङारि। आइ आफा जोंनिया बर' हारि। राव सोदोब मुस्रि गासैबो रि। दैमारि नार्जारि बसुमतारी।